आरो फाइनाली जोबथायाव दिनै सारनानै गासै बेसे ना मोनखो आं बेखौ नोंथांमोन दिन्थिगोन ना नायदो फाइनाली नै नै बे जाबाय ना फिसा पुरा गेर 4 केजि जागोन आरो ना 4 केजि जागोन नै खावै नाखौ नाय नै खावै नाया बे मासे गोरि ना गिदिरथार नै खावै नाफोरखौ नाय नै आरो नै मागुर नै आरो बे ना फिसाखौ नाय दिनैनिफ्राय नानि खेला खतम दिनैनिफ्राय साफा जाबाय गैला नैबे मासे नै बेलाय नै वाह नै खावै ना बेसेबां ना मोनबाय बुरजा ना मोनबाय दिनथु खस्थ' खालामबाय खस्थ' खालामनानै बेखिनिखौ मोनबाय गैला लास्ट गाबोननिफ्रायथ' गैला नै खावै ना दङ बहुद दङ खावै ना नै गोमो नै आरो हमजाया नै दै खारबाय नै बे मासे बेखौ गोरैना र' दांनाङा र' माबानि दुब्लिनि जाप्रि नै नायखा गोरैना आइले र' आरो लाङि जेबो सादो बेयावबो नांदो नै ओइ लागौ बिमोन आगौ बेलाय नै र' नै खावैना पुरा मेल्ला खावैना नै मेल्ला 1 केजि जाबाय दा लास्टआव दिन्थिगोन र' नै जागोन र' बे फान्दाफोरखौ देव गारनानै मा गाबखौहाय नै आरो मासेया नों साइड जा केमेरानिफ्राय ओरै बाबा पुरा खावैना फैखादों रुको नै मासे फैदो मासे नै बेनि साइ गिदिर दंखायो खबायाव लास्टआव नुगोन दिन्थिजोबगोन र' थाबोबाय गोदोरा खावै ना नै नायखा र'
Hei, masih segedesin. Nih, pura panbang buat bisa begini nih. Nih, yelah kawin ah. Wow, beau dari tengah, mai gaya. Antara he, pura nadong ardek lah. Arlai. Ya. Bagus tuh. Ya. Bagus tuh. Lagi ya. Wah. Iya kan? Dari ini. Iya. Iya. Harus nanggung. Thôi, quả sẽ phay đây. Rồi, này. Lấy. Đưa đi nào. Đây, cặp này mà lấy. Đây này. Này. Rồi, này. Rồi, đưa đi nào. Rồi. Ôi trời. Rồi. Bắt tông nào mà. Nơi bé mà xe. Nơi. Đây. Này. Thôi nơi không bên nào. Rồi. Này. Ôi. Này. Ha. Ai à. Ấy tươi. Warna đưa. Này. Nơi. Ha. Chà. Ốt mình bay. Nơi. Ôi. Không đây. Ơi. Nơi. Mình vào bay. Wow. Nơi. Wow, nella.